खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थारैनो बे साननैसो ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जानाय नुबाय थादों जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे ओरैबायदि मोनसे थासारिया माने गले गले जाबोबाय थायो आरो जाय हौवा हिन्जाव गारनायनि गेजेराव फाथैलाय बिसिनाय बेखौथ' नोंथांमोना सानफ्रामबो ससियेल मिडियायाव साफा साफा नैबे साननैसोनि गेजेरावनो साथाम साब्रैसो नोंथांमोना नुनो मोनदों तो नैबेनिनो माखासे बाथ्रा बा सानै हौवा हिन्जावा फाथैलाय बिसिदों आरो बेयाव जे पस्ट होदों फाथैलाय बिसिनायनि सोमोन्दै दा बेयाव हाबा जानायाबो माने दान मोनब्रैल' जादों बेवहायनो फाथैलाय बिसिदों दा बेफोरबायदि आरो तो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लास्ट पोजिशन दा लास्ट पोजिशनाव मा जाखो गावबा गाव जानायनि टाइम फैबाय बे टाइमाव दा रायजो राजायानो बुंनांगौ मिलायनानै जों बे समस्याखौ माने गोख्रैनो समाधान खालामनांगौ होननानै जों दा समाधान खालामनायाव जोंनाव दा लास्ट पोजिशनाव जोङो मोननै खौसे मिलायनानै मा फैखो जे गारलायनायनि पोजिशनाव फैबाय दा गारलायनायनि पोजिशनाव ओरैबायदि जानांगौमोन जोंनि हिन्दु समाजावबा माने बर' समाजावबा मोननै खौसेजों जोङो एग्रिमेन्ट खालामनांगौमोन जाहाथे हौवासा गथ'आ हाबा जाफैयोबा जाहाथे हिन्जावसा गथ'आ आंनि फिसायमोन आं बेखौ मानिया होननानै जाहाथे डिमान्ड खालामनो हाया जों बेखौ लिरोमोन आरो हिन्जावसा गथ'नोबो जों कपि मोनसे हरोमोन जाहाथे हिन्जावसा गथ'आ हाबा जाफिनोबा इसोर अननानै जाहाथे ओरै हौवा पक्षनिफ्राय हौवायाबो थांनानै डिमान्ड थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय माबायदि रायजोफोरनि गेजेराव जाय हिन्जावा फाथैलाय बिसिबाय बे माबायदि आखु दिन्थिदों दा रागा दिन्थिदों आरो हौवानि सायाव दा दिनै गाबोन मा जालांखो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि फाथैलाय बिसिनाया दा जोंनि बर'फोरनि गेजेराव गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि जुदि हौवा हिन्जाव गारलायोब्ला सोमोन्दो नागारलायोब्ला दा कर्टनि डाइभर्सनि राहा बा आयेननि पुलिसनि बा जेबो माने राहा लानाय जाया दा बेफोरनि जेबो माने थांखि लानाय जाया डाइरेक्टलि रायजो राजा ज' जानानै माखासे दैदेनगिरिफोर ज' जानानै सावरायलायनानै बे नेमखौ खालामनाय जायो आरो दा दिनै गाबोननि मुगायाव हाबा जानाय जुलि जानानै संसार जानायखौ ओरैबायदि माने मा होनो खेला बायदि मोनबाय आरोना उन्दै समाव जेनेब्ला हौवा हिन्जाव जाथिनाय गेलेनाय हाद्रे बाला गेलेनाय दा बेफोरबायदि माने ओरैनो नर्मेल गोसोबानो जाब्रबबाय गोसोबानो गारब्रबबाय दा बेफोरबायदिखौ बांसिन नुनो मोनबाय आरो दिनै गाबोननि मुगायाव मा जालांखो दिनै नोंथांमोना नुदों साननैसो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों जानांगौ नाथाय भिडिअखौ होआसै माखासे बैसो जानाय सानै गथ' गोनां आरो एसे बैसो जाफ्रामबाय 45-50 बोसोरनि जानाय दा बेफोरबायदि मानसिया माने आरो सोरबा बायदियाथ' 60 बोसोर जानानैनोबो फाथैलायखौ बिसिलायबावो दा बेफोरबायदि आरो दा बेफोरबायदिखौ नोंथांमोना नुगासिनो नुबाय थायो ससियेल मिडियायाव तो संसार जानो थाखाय जों जिंदगी लाइफखौ माने सासेजोंनो थांखि लानानै जोङो जाय हाबा जानाय समाव जेब्ला जोङो हाबा जानोसै बा गोसोथोलायनाय समाव बा गोसो गोरोबलायनाय समाव जों मोनसे थांखि लायो बे थांखिया गेजेर ससेयाव मानो बायहैयो बेखौ माने हमस'नो हाया बुंस'नो हाया आरो मानि थाखाय जायो बिदि
ओरैबायदि जेब्ला हाबा जागोदान समाव ओरैबायदि अनलायो माने जुगे जुगे संसार जालांगोन जुगे जुगे थै सथां बेजोंनो रायजो जालांगोन। नाथाय जेब्ला गेजेर ससेयाव आसखान्दा जाहैयो गोबां मानसियानो बेफोरबायदि खालामदों। दा बेवहाय सोरनि गोरोन्थि मोनथिया। दा हौवाफोरखौबो बुंनो हाला हिनजावफोरखौबो बुंनो हाला ना बे समनि फाखनावनो बिदि जालांदों ना मानि थाखाय। दा बेफोरबायदि गोबां जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गले गले जाबाय थायो दिनैसिमबो बेफोरखौ सुद्रायनो हायाखै। दा बिनि राहाया मा जागोन दा गोबां माने साननो गोनां जाबाय आरो। थ' जियानो जा लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै जे नोंथांमोनाथ' नुखाबाय थादों आरो बिनि सायाव गोबां मानसिफोरा बा गोबां इउटुबार्सफोरा गोबां ससियेल मिडिया बाहायग्राफोरा गोबां भिडिअ बानायदों आरो गोबां बाथ्रा बुंदों। थ' नैबे बाथ्राया आं नोंथांमोननो ससे बुंनो नागिरदों जे फाथैलाइ बिसिनाय नेम थ' जोंनि बर' हारिनि गेजेराव गोदोनिफ्रायनो सोलिबोयो जा पुलिसनि राहा बा आयेननि राहा लाया कर्टनि जेबो बेबस्था लाया डाइभर्सफोर जायोब्ला बा हौवा हिनजाव गारलायलायोबा दा नैबे बुस्थुखौबो जोंनि बर' हारिनि गेजेराव दायो लानांसिगौ आरो। ओरैनो गोरलैयै रायजोजोंल' रायलायनानै बा गामिनि सानैसो दैदेनगिरिखौल' लानानै फाथैलाइ बिसिनाय नेमा माने बिराद बेखौ माने बांद्राय मोजां नुवाखै। माने गोसोब्लानो बिसिनो हानाय गोसोब्लानो जाब्रबनाय दा बेफोरबायदि सिस्टेम नुयो आरो नर्मेल नुथारो। बेखायनो माबा मोनसे गोख्रों राहा आयेननि राहा बा कर्टनि राहा लायोब्ला कर्टनि बिजिरनाय लायोब्ला बे इसेबां सिम्पलै माने गोरलैयै फाथैलाइ बिसिनाय दा बेफोरबायदि जानाय नङा बेफोरबायदि सानो आरो। दा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायदो। बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै। नोंथांमोना गासैबो मिथिखायो दिनै गाबोननि मुगायाव मा जालांखो आरो नोंथांमोनाथ' बयबो नुगासिनो दङ। दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर। टाटा बाय बाय।